फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली गोदान साख्रि आसाम फरेस्टआव आरो लोगोसे आसाम पुलिसाव कन्स्टेबल आरो लोगोसे ग्रेड 4 आरो एसआई लेभेलाव कमान्डो लेभेलाव बेटेलियन लेभेलाव दा बिनि बागै फुल भिडिअ बाय नोंथांमोना चेक खालाम डिसक्रिप्शनाव बिनि बागै डिटेल्स भिडिअ दङ नाथाय बेयाव कन्स्टेबल ड्राइभार आरो लोगोसे ग्रेड 4 स्टाफनि सायाव नोंथांमोननो अफिशियेल सिलेक्शन प्रसेसखौ लाबोदों क्लास 6 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि मोनगोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव दा गोबाव खालामा जों थांनो A to Z अफिशियेल नटिसखौ नायगोन नाथाय मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव दा गासैनिबो एप्लाइ डेटआ सेम डेट बेनो जाबाय 16 डिसेम्बरनिफ्राय 16 जानुवारिसिम मागोसिम नोंथांमोना एप्लाइ खालामबाय थानो हागोन दा जोङो एसआई लेभेलखौ होबाय कमान्डोखौ होबाय बेनिफ्राय जों गुबुन गुबुन पस्टखौ जोङो भिडिअ नुखाबाय नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनाव खनसे चेक खालाम अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा जोंहा साफाय कर्मचारिखौ जों नायग्रोनोसै जाय नोंथांमोना कन्स्टेबलाव बैसो जाला एबा मावनो गोसो गैला ग्रेड 4 साख्रि फैदों बेनो जाबाय नोंथांमोननि खामानि मावग्रा एबा हासिब सिबग्रा बेनो जाबाय नोंथांमोननि साफाय कर्मचारि पस्ट फैदों दा बेनि गेजेराव पस्टखौ नायोबा 96 पस्ट दङ बेनो जाबाय साफाय कर्मचारि आसाम पुलिसनि आन्डाराव बियो आरोबाव फिन खनसेबाव साथाम साफाय कर्मचारि दङ कमान्डोनि आन्डाराव आरो लोगोसे साबा दंबावो बेनो जाबाय फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसाव देन बेनिफ्राय दाइना जाबाय 8 पस्टआ जाबाय डिसिसिडि बेयाव दङ आरो लोगोसे नोंथांमोना स्केल पेखौ नायोब्ला जोबोर मोजां एडिआरआव जेरै मोनो सेम बेनो जाबाय 2,000निफ्राय 52,000सिम मोनगोन आरो ग्रेड पेआ जाबाय 3,900 पर मान्थ नोंथांमोना आरो 8 पे कमिसन जानाय लोगो लोगो सेलारिया साख्रि मोनजेननाय लोगो लोगोनो 35,000नि खाथियाव खनसेनो मोननाय चान्सआ दङ एप्लाइ डेट बेनो आं खोन्थाखाबाय 16 जानुवारिया बिनि लास्ट डेट अके 16 जानुवारिया बिनि लास्ट डेट दा बिनि गेजेराव पस्टखौ ओरैबायदि रानदों नैबे 96 पस्टनि गेजेरावनो हौवाफोरनो होदों 86 हिन्जावफोरनो होदों 10 बे आसाम पुलिसनि आन्डाराव बेनिफ्राय गाहायना पस्टआ जोबोर खम बेखौ नोंथांमोना नायना लादो दानिया नोंथांमोननि क्राइटेरिया बाव साख्रि मावनोबा मा नांगोननो आसामनि जानांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटआ एसटिआ अनलाइन जा अफलाइन जा सोलिगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ बेखौ नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ 18निफ्राय 40 इयार्ससिम नाथाय आरोबाव मोजां बाथ्रा जोंनि एसटिफ्रा जोंनि बर'फोरा ट्राइबेला 5 बोसोर बारा मोनो बेनो जाबाय 45 इयार्ससिम नोंथाङा बावहाय माने एप्लाइ खालामनो हागोन बैसो जादोंबाबो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो फरायनाय सब फरायनायाथ' ओरैबायदि मोजां बेनो जाबाय मिनिमाम नोङो एबा नोंथाङा क्लास 6 पास जानाय लोगो लोगोनो बाव हागोन आप टु एचएस लेभेलसिम नोंथांमोना मा आन्डार ग्रेजुवेट जानाय लोगो लोगोनो माने क्लास 6निफ्राय एचएस पासबाबो नोंथांमोना खालामनो हागोन देन नैबेनिफ्राय स्किल नोंथांमोना दङब्ला 5 नाम्बार मोनगोन आरो बे गैयाबाबो 1 इयार जुदि एनजिअ लेभेलाव मावनाय दङबा नाम्बार 5 मोनगोन नाथाय बे एनजिअआ नोंथांमोना गभर्नमेन्टजों रेजिस्टार थानाय जानांगोन होमबासो बावहाय मोनगोन नङाबा जुदि ओरैनो फेक लायोबा हमजागोन दा बेवहाय मावनोब्लाबो हाइटखौ नायगोन हौवाफोरनि हाइटआ जोंनि एसटिपिआव 158 सेन्टिमिटार जानांगोन आरो हिन्जावफ्रा 147.5 सेन्टिमिटारा गोजौआव जानांगोन सेसखौ अनलि हौवाफोरखौ नायगोन हिन्जावफोरखौ नाया बेखायनो नर्मेलाव 80 सेन्टिमिटार आरो बिखा फुवारब्ला 5 सेन्टिमिटार बारायनानै 85 सेन्टिमिटारा जाहैनांगोन दा बेखौ जों मोनथिबाय दा बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट नायगोन नोंथांमोनखौ नकनि नायगोन हान्थुजों हान्थु नांजाबो नामा बा बेमार दं नामा डायबेटिस बा फाइल्सफोर दङ नामा बेखौ नायनाय जागोन अके बेनिफ्राय कालार भिजन 6/6 आरो 6/9 बेखौबो नायनाय जागोन देन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा अनलाइन एप्लाइ खालामनांगोन एप्लाइ खालामनाय टाइमावहाय नोंथांमोना डकुमेन्ट्सआ एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगोन फरायनायनिखौ नांगोन बेनिफ्राय एड्रेस प्रुफ नांगोन बेनिफ्राय कास्ट नांगोन बार्थ सार्टिफिकेट आधार कार्ड बेखौ नांगोन अके देन दानिया अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन टेनसन गैया बेखौ आं दोनथ'बाय क्लास 6नि गैयाबाबो क्लास 9, 10, 11, 12नि दङबाबो एक्सेप्ट जागोन टेनसन गैया दानिया सेलेक्शन प्रसेसआ बोरै खालामगोन जेब्ला नोंथांमोना थांगोन फिजिकेल टेस्टआव अब्ला फार्स्टआवनो नोंनि फिजिकेल टेस्टखौ नायगोन माने खारनाय गैया दे बाव खारनाय गैया बेनिफ्राय ट्रेड टेस्ट खामानि मावनाय नोंथांमोनखौ प्रेक्टिकेल टेस्ट लागोन आरो बे टाइमाव नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ 50 मार्क्सनि दङ ट्रेड टेस्ट दङ बेखौ बुंदों माने खामानि मावनाय टेस्टखौ नोंथांमोनखौ नायगोन आरो अके दे बेनिफ्राय मिनिमाम नोंथांमोना 33
30% 50 नि गेजेराव मोननाय जानांगोन एबा बेसेबां नाम्बार मोननांगोन जों बेखौ नायनो हायो दा जोङो 33% बा नोंथांमोना 16.5 नाम्बार एबा 17 मार्क्स होनजायो 17 नाम्बार मोननांगोन आरो बेनो जाबाय 50 नि गेजेराव मिनिमाम बेखिनिखौ मोनथारनांगोन होमबासो क्वालिफाइड जागोन आरो दा बेखिनिखौ जों मिथिबाय दा बेखिनियानो क्लास 6 निफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आप टु एचएस पास लेभेलसिम बावहाय खुनु एग्जाम गैया खालि हासिब सिबनाय नोंथांमोनखौ नायगोन खामानि मावनायखौ दाखोर गारनाय बे टाइपनि आरो खिन्थु सरकारि साख्रि रेगुलार साख्रि ओरैबादि मोजां अके दा बेखौ जों मिथिबाय बेनो जाबाय साफाय कर्मचारि एबा खामानि मावग्रा दानिया जों थांसै बेनो जाबाय कनस्टेबल ड्राइभाराव आसाम फरेस्टआव स' दायो जोङो ड्राइभाराव नायसै दा बे ड्राइभारखौ नायनाय लोगो लोगो अफिसियेल नटिस दा बेनि एप्लाइआबो सेम नोंथांमोना सेम डेटआव मोनदों नाथाय बेवहाय एग्जाम दङ ड्राइभार लेभेलाव अके माने ड्राइभाराव एग्जाम दङ बेनिखायनो जोङो डाइरेक्ट फरेस्टखौ नायनोसै दा जोङो फरेस्टआव ड्राइभार मोनदों बेनो जाबाय नोंथांमोनाहाय पस्टआ एक्चुअलि मोजां दङ बांद्राय गाज्रि नङा नोंथांमोना बेनो जे नोंथांमोना नै थ' बेखौ नायोबा टटेल थ' नोंथांमोना 106 बेवहाय ड्राइभार कनस्टेबल पस्टआ फैदों बेनि गेजेराव एसडिपिआ 6 दङ नाथाय नैबे आनरिजार्भआव 49 दङ टटेल हौवाफोरा 74 बेनिफ्राय हिन्जावफोरा 32 दङ हिन्जावफोराबो ड्राइभार पस्ट दङ हिन्जावफोराबो एसडिआव खालामनो हागोन दा बेनिखायनो बिनि नोंथांमोननि बैसोआ बेसेबां होनोब्ला बेवहायबो जोबोर मोजां बेनो जाबाय 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम फरेस्ट ड्राइभाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दानिया ड्राइभाराव स' ड्राइभाराव हाइटआ जोंनि एसडिपिआ 160 सेन्टिमिटार एसे गोजौसिन नांगोन बेवहाय हिन्जावफ्रा 152 सेन्टिमिटार आरो हौवाफोरखौ चेस्टखौ नायगोन 80 सेन्टिमिटार आरो एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार जाहैनांगोन देन बेनिफ्राय गासिबो डकुमेन्टस नांगोन आं दहाय बुंनाय बायदि देन नेक्स्टआव बिनि सिलेक्सन प्रसेसआ मा दं होनोबा बेवहाय नोंथांमोना फार्स्टआवनो रानिं खालामनांगोन फिजिकेल टेस्ट दङ बेनिफ्राय ड्राइभिं टेस्ट दङ रिटेन टेस्ट दङ बेनिफ्राय अरेल टेस्ट दङ बेखिनिखौ बुंदों आरो दा फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना रानिंआव 20 नाम्बार दङ आरो लोगोसे लं जाम्पआव 20 नाम्बार दङ अके स' नोंथांमोना बेसेबां खारनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना 1600 मिटार्स थ' बाहाय बुंदों 1600 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन सरि 16 नङा 3200 मिटार्सखौ नोंथांमोना हौवाफ्रा खारनांगोन हिन्जावफ्रासो 1600 मिटार्सखौहाय खारनांगौ आरो लं जाम्प दङ गासै फिजिकेलाव 40 नाम्बार दङ दा बेनिफ्राय टटेल जोङो बिनिखौ नायोब्ला टटेल सेलेक्सन प्रसेसखौ नायोबा बेसेबां दङनो जों गाहायाव मोनगोन एग्जामा नोंथांमोननिया अके स' एग्जामा 50 नाम्बारनि जागोन गासै 100था कुइसन थागोन क्लास 9 10 लेभेलनि कुइसन फैगोन बेनिफ्राय बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया सिलेबासआ बे दङ नै आरो बर'जों पेपारखौ मोनगोन बर' एसामिस बेंगलि इंलिसजों नोंथांमोना मोनगोन आरो देन एनसिसिआव नाम्बार 5 दङब्ला दानिया नायनानै टटेल 110 नि सिलेक्सन फिजिकेल टेस्टआव 40 ड्राइभिं टेस्टआव 10 दङ रिटेन टेस्टआव 50 दङ एनसिसिआव 5 दङ बेनिफ्राय अरेल टेस्टआव 5 दङ टटेल बेखिनियाव नोंथांमोनखौ सिलेक्सन खालामगोन बेनो जाबाय गासैखौबो दाजाबनानै आरो दा बेनो जायफ्रानोखि ड्राइभाराव एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोना खालामनो हागोन आरो बेल' नङा आसाम पुलिसावबो ड्राइभार दङ नोंथांमोना नायनो हागोन गोजौआव आसाम पुलिसबो दङ आरो लोगोसे गोबां रोखोमनि दङ नै दा एग्जाम्पल आसाम पुलिसाव 127 दङ बेनिफ्राय राइडार दङ मेसेन्जार दङ बेनिफ्राय हेन्डिमेनबो दङ एपिआरअ ड्राइभारबो दङ अके एपिआरअआवबो माने 90टा पोस्ट ड्राइभार दङ दा सेलारिया बिना थार्ड ग्रेड लेभेल 14,000 निफ्राय 70,000 पर मान्थ आरो ग्रेड पिआ 6,200 नोंथांमोना जागोन अके बे जाबाय ग्रेड 3 बे जाबाय ग्रेड 4 नङा बे जाबाय आसाम पुलिसनि ड्राइभारा गासिबो ग्रेड 3 जाजोबो दा बिनि डिटेल्सखौ नोंथांमोना गासिबो मोनबाय